थानाय CEM, डेपुटि CEM, EM आरो GM गासै 80 crore বন্ধুমोন ধেমালি নামা। আৰু ই আমাৰ অঞ্চলটো ডেভেলপ হ'বলৈ হ'লে তেনেকুৱা ইণ্ডাষ্ট্ৰি ফেক্টৰি নিশ্চয়কৈ আমাক লাগিব। हेलौ लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै दिनै बे समावहाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरोना मोजाङै जोंनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफ्रा मा मावदों मावाखै ना बेनि सायावनो दिनै एन नायजाब सार बिथाङा इउपिपिएलनि माखासे दानि EMGMफोरनि सायाव सिटनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिनानै बेरफ्रुसार होदों आरोना बिथांमोननि थाखोमानाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबानो जाबाय आरोना। बेजोंनो लोगोसे जोबनायावहाय माखासे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायदेरगोन नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबानो जाबाय नायलांजोबबानो जाबाय आरोना भिडिअखौहाय। थ' बिदिबा नायलांदो नोंथांमोना बिथां एन नायजाब सार बिथाङा मा बुंदों दिनैनि दिनावहा जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि सायाव नायलांदो। थानाय CEM, डेपुटि CEM, EM आरो GM बिथांमोनहा हा बायनायाव गिलु फालु मोखां सोमथाबथारदों। दिनै बायखायाबा गाबोन बे हाफोरा बबेबा मोनसे ग्रहआव बिरखारलांजोबसिगोन होननाय बायदिसो जादों रावा। मोखां सोमथाबथारदों गिलु फालु बायखादों हा बायनाया। सोरबा फाननो थाङोब्ला जासिहैयोब्ला 50,000 60,000 गाहाम एडभान्स हरो। अदालगुरि टाउन, क'क्राझार टाउन आरो गुबुन गुबुन टाउनफ्राव हाजों न'जों खेबसेनो बायजोबखायो जाहैदों। 95 लाख, 1 crore 20 लाख, 1 crore 30 लाख, 1.5 crore 2 crore 2.5 crore हा बायगासिनो दङ। आरो गुवाहाटियाव सासे मानसि BTC खुंथायनिनो सासे मानसि मुंखौ आङो उनावहाय बुंसिगोन। गुवाहाटि 6 माइलाव हाजों न'जों खेबसेनो बायजोबखादों। लकेसनखौ आङो लाबोखादों, भिडिअ आं बानायबाय, फट'बो आं लाबोदों। न'नि बेसेबां दाम हा आरो न'नि बे बेसेना मिन्थिगौना बुंदोंमोन नोंसोरो? गासै 80 crore बुंदोंमोन धेमालि नामा। दा नोंथांमोना बयबो खोनाबाय आरोना माबादि हा बायनायनि कम्पिटिसनाव बा सोरनिबा नामबो ओंखारनो थांगासिनो गुवाहाटियाव। थ' बिसोरो बे साननैसो बा मा होनो 4 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना। एबार जों 5 years जाबाय 5 years। बेसेबांखिनि समाव एसेबांखिनि कौटि थाखा बिथांमोना बहा मोनखो बे बाथ्राया दिनै सोंलु आरोना। बिसोरनि दरमाहायाथ' एसेबां बुरजा नङा बेखौ दिनै सोंथि ओंखारदों आरोना मानसिफ्रा। बेजोंनो लोगोसे जोंनियाव पेकेज फैनो गोनाङा 1500 कौटि प्लास 500 कौटि 2000 कौटि जाहैगौमोन आरोना। थ' बिनि बेसेबां खामानि मावखो बेबा 5 बोसोराव ना बेसेबां गिदिर गिदिर खामानि मावनो हाखो बेखौबो सोंलु जादों आरोना दायो। दा मानसिफोरा बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ बुंदों। 17 बोसोराव BPFआ गोबां जाख्ल'बाय ना रावबो जाख्ल'आखै होनना बुंनो हाया, जादों बिथांमोना ना बिथांमोनाबो BPFनि मानसिफ्राबो गोबां धोनि जानानै थाबाय दा माखासे BJPआवसो खारसनलांबावबाय जायफोरानोखि BJP सोरखार दं नालाय बिसोरजों हमजानो गिनानै खारलांबायानो बास्लायबायानो जों बयबो मिथिखागौ बिसोरखौ आरोना। दा बाथ्राया बिसो बै समाव BPFनियाबो जाख्ल'बाय बेनिखायनो रायजो राजाफ्रा खुद्रिस सारदोंमोन माखासेफ्रा सोरखारखौ सोलायनोसै होननानै आरो सोलायबायबो जेने थेने BJPआ हेफाजाब होनायनि गेजेरजों इउपिपिएलआ सलायनो मोनबाय दैदेननो मोनबाय। दा बै 17 बोसोर जाख्ल'नायफोरजोंनो समानै 5 बोसोरावनो जाख्ल'दों नामा इउपिपिएल सरकारा बे साननो गोनां आरोना दिनैनि दिनाव जे बेफोरबायदि हा हु बायनाय बिल्डिं लुनाय ना जुदि सासे EMGMआ बे 4 बोसोरावनो 5 बोसोरावनो 2 कौटि 2.5 कौटिनि हा न' बायनो हायोब्लाथ' बिसोरनियाव बहानि बे थाखाया बोरै फैखो जाख्ल'नाय नंथाराबा दिनै बेफोर बाथ्राफ्रा बेरखांगासिनो दङ जों रायजो राजानियाव ना रायजो राजानि मावनो गोनां खामानिफोरखौ बिसोर गावसोरसो पकेटाव सोगासिनो नामा ना बेबायदि सोंलुआ दिनै गोबां रायजो राजाफोरनियाव ओंखारदों। दिनै एन नायजाब सार बिथाङाबो दिनै बुंफ्रुनानै होदों। जानोबो हागौ सोरनिबा नामफोरा नेक्स्ट भिडिअफोराव ओंखारनोबो हागौ आरो ना सारनि खुगानिफ्राय इनफरमेसन मोननाय बादियै। थ' पाब्लिकनि मावनो गोनांखौ बेबायदि गावनि पकेटाव सोनानै नस्थ' खालामोब्ला जोंनि जायगाया ओनसोलालाय बोरैथो जौगानो। जाख्ल'नायनि बेरेखायै खामानि मावगोन होनना बुंलांनाय सरकारानो जाख्ल'योबाथाय जों सोरखौ फोथायबावनो बेबायदि जाहैदों आरोना दिनैनि दिनावहाय। स' आरो बेजोंनो लोगोसे गोबाङा बुंदों दाख्लैबावैसो फरेस्ट गार्ड आरो फरेस्टारनि बे रिजाल्ट होदों आरोना बे मानि रिटेननि रिजाल्टमोन आरोना बेखौनो मानसिफ्रा आं सेलेक्ट जाबाय आं मोनसिगोन होननानै गोबाङा सानदों खोमा। नाथाय बे दंबावो आरोना फिजिकेल टेस्टफोरा दंबावो गोबां
बेबायदिफोराव पास जायोब्लासो मोननो हागोन। आरो गोबां माखासेफ्रा फेसबुकआव जोङो ससियेल मिडियायाव नायदों बे रिजाल्ट होनायनि सायाव गोबाङा बुंगासिनो ना कमेन्टफोराव फरायनानै जों नुदों माने 6 लाख 8 लाखनि साख्रिसो बेफोरो जायफोरा फैसा गारदों बेफोरसो मोनदों बेबायदि आरोना बेबायदि बाथ्राफोरखौसो बुंदों दिनैनि दिनावहाय। स' साख्रिया नंमारगौ ना नंमारा एसेबां गोबाव जाबाय बे रिटेन होना दोननायाबो नै बहुद गोबावनि उनाव ना बेफोरखौ रिटेनफोरखौ मोजाङै नायनो थाखाय बहुद सम नांगौ जायो नामा बेबो मोनसे आरोना। नाथायब्ला खामानिया दंमारोब्ला थाबनो बेफोरखौ मावनानै होनायासो मोजां आरोना। थाबनो एग्जामखौ लानानै रिजाल्टखौबो थाबनो हो आरो फिजिकेल टेस्टफोरखौबो थाबनो ला बिनि उनाव साख्रियाव सोसन हायो बेसेबां हायो लाइमोनफोरखौहाय। अब्लासो लाइमोनफ्रा नेबाय थानानै बैसोआ बारलांनायनिफ्राय गगोन आरोना थाब थाब खामानिफोरखौ मावनानै होयोब्लासो। जुदि खामानियानो गैयालाफानो ओरैनो लाफ्लाबाय थादोंबा ना इन्टारभिउफोर लाफ्लाबाय थादोंबाथ' बेसेबां लाइमोनफोरनि लाइफजों गेलेनाय जागोन आरोना बेफोर बाथ्राया जोबोद साननो गोनां दिनैनि दिनावहाय। लोगोफोर बेजोंनो आं मोनसे आरोबाव भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोननि गेजेरावहा नोंथांमोननो फोरमायनो होननानै जे बासबारिनि बे थार्माल प्रजेक्ट प्लान्टखौ लानानै दावराव जाबाय थानाय बिनि सायाव माखासे बाथ्राफोर जयन्त बसुमतारी एमपि बिथाङा फोरमायनानै होदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां आरोना। बिनियावहाय आं नोंथांमोना आरो माखासे बिनि बाथ्राया मा फोरमायनो सानो बिनि बागैबो जों सावरायबावगोन आरोना एसे नायलांगोन भिडिअखौ। আপুনি এইমাত্ৰ ক'লে কিন্তু এফালে আমি দেখিছোঁ যে বাছবাৰীত মানে যিটো উচ্ছেদৰ বিষয়ক লৈ যিহেতু যথেষ্ট মানে আজি স্থানীয় ব্যক্তিসকলৰ এইটোৰ লগত কোনো কনচাৰ্ণ নহয়, কাৰণ তেওঁলোকক যেনেকে যোৱা ৭৫টা বছৰ তেওঁলোকে মাটি নিজৰ নামত পোৱা নাছিলে আৰু BPF যোৱা মানে ১৭টা বছৰ তেওঁলোকক 1 বিঘা এগেঞ্চি মাটি দিয়া নাছিলে। কিন্তু আজি তাত যদি পিকচাৰটো যদি ওচৰত যাইখিনি আপুনি চায় তো তাত কিছুমান মাফিয়া বুলি ক'ব লাগিব যে ফৰেষ্ট অঞ্চলটো তেওঁলোকে অধিগ্ৰহণ কৰি ৰাখিছে। সেই কিছুমান তেনেকুৱা ব্যক্তিসকলে নিজৰ মাটিটো যে যাব তাৰ কাৰণে তেওঁলোকে আৰু তাত আপোনালোকে গ'লে মানে দেখা পাব যে ফৰেষ্টৰ মাটিটো বহুত ডাঙৰ ডাঙৰকৈ মানে চাহ বাগান কৰি লৈছে। কোনো চৰকাৰী অনুজ্ঞাপত্ৰ তেওঁলোকৰ নাই আৰু তেওঁলোকে আজি সেইটো নিজৰ মানে এইটো অনৈতিকভাৱে তেওঁলোকে বেআইনীভাৱে যে মাটিটো দখল কৰিছে সেই মাটিটো যে যাব তাৰ কাৰণে উচুটনি দি বাহিৰৰ কিছুমান ব্যক্তিসকলে গৈ সেইটো কৰিছে। কিন্তু তাত স্থানীয় ব্যক্তিসকলে সেইদিনাখন বহুকেইটা হাজাৰ মানুহক মানে মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল। তাৰ কাৰণে তেওঁলোকে এইটোত কোনো নাই, কাৰণ ইয়াত যি ইণ্ডাষ্ট্ৰি আহিব বিচাৰিছে সেই ইণ্ডাষ্ট্ৰি কমচে কম ৮,০০০ মানুহে ডাইৰেক্ট ইনডাইৰেক্ট তাত ইনভল্ভ হ'ব পাৰিব। আৰু ই আমাৰ অঞ্চলটো ডেভেলপ হ'বলৈ হ'লে তেনেকুৱা ইণ্ডাষ্ট্ৰি ফেক্টৰী নিশ্চয়কৈ আমাক লাগিব। তো এইখিনি যিমান দূৰ মানুহে বুজি উঠিব সিমান দূৰ চবৰে বাদে মংগল হ'ব। दा नोंथांमोना मोजाङै खोनासंबाय जानांगौ आरोना। बिथाङा बुंदों गोबां मानसिनि बे ओनसोलाव बिसोरो हानि पाट्टा होबाय जायफोरानोखि ब्रिटिश समनिफ्रायनो हा कागज गैयामोन आरोना हानि फोरमान बिलाइ गैयामोन। बे बाथ्राखौ दिनै जों होनो हाबाय होननानै बिथांमोना बुंनानै लादों। दिनै बिथांमोना हानि पाट्टाखौ होदों। बेसेबां बुरजा हानि पाट्टा होदों? 20 बिगा 30 बिगा 10 बिगा बेसेबांनि होदों? ना 1 बिगा 2 बिगानिल' होनानै ना गुबुन बिसोरनि आवथायाव थानाय बिसोरनि दखलाव थानाय बाखि हाखौ बिसोरो लानायनि खायदायाव बिसोरखौ बुरखायनानै बे हानि पाट्टाखौ होदों दिनैनि दिनाव? साननो गोनां दै रायजोफोर नोंथांमोना सान। दिनै बुंबावदों ना बे फरेस्ट रिजार्भ हा बा बिसोरा मावना जादोंब्लाबो मानो हानि फोरमान बिलाइयानो गैया। अब्ला जोंनि बर'फ्रा जे हाखौहाय जोंनो नांगौ होनानै जोङो गुबुनजों नाङै दिनै बिटिआरफोरखौ मोननो हाबाय। बे ओनसोलाव जाय जोंनि बर'फ्रा मोननो गोनां हा बेखौ बिसोरो सेख'नानै गुबुननो दिनै फेक्ट'रि बहायनो थाखाय होगोन नामा? दिनैनि दिनाव बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरा दिनै बेखौसो फोरमायनो सानदों। आरो बुंबावदों माखासे जोंनि बर'फ्रानो जायफ्रा बुरजा बुरजा साहा बागानफोर गायनानै लादों फरेस्ट हाखौ सिफायनानै बेबासो बाथ्राखौ दिनै बिथांमोना दिहुनबाय थादों आरोना। दा साहा गायनाय मानसिफ्रा गुबुन हारि नामा? बर' नङा नामा? दिनै बिसोरो बर'आ गावनि हायाव बेबायदि मावनानै जानो मोन्थाय गैया नामा? बिथांमोननि बादियैब्ला बिसोराथ' बुंनो थाङोब्ला जोंनि हायाव जे गुबुन हारिया हाबना थादों बिसोरखौ बिसोर बुंनो होखारनो गोहोआनो गैया नामा? जे जोंनि मानसिखौबा जों उमुक साहा गायदों उमुकखिनि फरेस्ट हाखौ दखल खालामना लादों होननानै जोंनि मानसिखौ जों होखारबाय थानो हागोन नामा बिसोर सरकारा दिनैनि दिनाव? जे गुबुन हारिया जे हाबना थाफैदों बिसोरा हानि पाट्टा दंना हानि फोरमान बिलाइ दंना गैया बेफोरखौ नायनानै बिसोर बेसेबां समनिफ्राय थानायमोन बिसोरखौ बिसोर हरनो गोहो गैया नामा दिनै बिटिसि सरकारा? जे गावनि हारिनि मानसिखौसो बोखारनानै हाखौ खम खालामना होनो गावनि मानसिया
गावनि हारिनि मानसिया जि हाखौ आवग्रिना लादों बेखौ सेख'नानैसो लानायनि खायदा खालामदों नामा? आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै दे लोगोफोर। बिसोरनि बे जयन्त बसुमतारिनि बुंनायनि सायावसो आं दिनै बे बाथ्राखौ बुंदों आरोना। थ' भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। बाय।